खुलुमबाय जोबोद जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु गलागांव बिसिडिसिनि इनचार्ज महरै जोंखौ माने बेवहाय दायित्व होदों मानगोनां माने बिटिआरनि इएम उइलसन हासदा दाङरिया आरो आंखौ हिसाबै जोंनि जितु दिनैनि जितु गेदारिं जितु प्रग्राम बे प्रग्रामनि जितु नुथाय माने चिफ सार फैनायनि रादाबखौ मोननानै आरो मन्त्रि फैनायनि रादाबखौ मोननानै माने गलागांव बिसिडिसिनि सिङाव थानाय आइ आफा रायजो राजा अन्य जनगोष्ठीनिबो गासैबो ज' जानानै माने गोबारै अखा हानानै हाबाय थादोंब्लाबो बिथांमोना थोबसेबो लोरिनो नागिराखै आरो बिथांमोना जिहेतु चिफ सारनि जितु बिबुंथि बे बिबुंथिखौनो नेनानै दङमोन आरो दासिमबो मिटिङा जोबलांबाय माने बिथांखौ थाङै समावलागै थानायखौ जों नुनो मोन्दों हिसाबै इउपिपिएल आरो बिजेपि आरो जिएसपिनि जितु सरकार खुंनायखौ बिथांमोना गनायदों होननानै सानना लादों आरो जोंनि जितु माने उपपुआ बिसायख'थियाव जा केन्डिडेट सायख'दों बिथांनि फारसे अननाय आरो मोजां मोननायखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो जिहेतु बिथांनि जानानै मिटिंखौ माने खोनासंनो फैदों हिसाबै दिनै जों खमैबो 6,000निबो बांसिन नैबे गलागांव बिसिडिसिआव मोनगोन होननानै आसा खालामदों। नोंथाङा बेयाव इनचार्ज महरै मोनदों बेसेबांसो आखाबादि बेयाव खमैबो जोङो 6,000नि माने जखनै जों मोननो हागौ भट। हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां चर्चानि गेजेराव बुंगासिनो बिथाङाबो देरहानायनि बिराद आसा खालामगासिनो मा बुङो बिनि सायाव देरहानायखौथ' बिथांमोना ओरैनो बुंबाय दे पलिटिकेल डायलग बिथांमोननि मावखान्थिखौ मोजां मोनैनि थाखाय 17 जन माने एमसिएलए मोननानैबो बिथांमोना बाहागो लाजादिया सरकार दानायाव बेनो बिथांमोननि मावखान्थिफोरा गाज्रि जादों जेरैबायदि 3,000 कौटि थाखा बिथांमोना धार खालामना गालांबाय सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड CSB बे बोर्डखौबो केस फोनांना गालांबाय दिनै फुंबिलि होननाय जायगायाव माने हाबदान माने स्पेसियेल माने प्राइम मिनिस्टारनि जितु दलं लुनाय बे नैबे गलागांवनि सिङाव आदुरा जानानै दङ बेबादि अनेक जायगायावनो बेबादि माने पेकेज थानाय जिनिसखौनो बिथांमोना आदुरा खालामना गालांदों जेरै माने 10 कौटि थाखा फैदोंबा 20 कौटिनि बिथांमोना सेंसन लेटार होदोंमोन बेनिखायनो दिनै माने 3,000 कौटि दाहार जादों आरो हिसाबै बेखौ मिथिनानैनो माने आसामनि मानाव गेदेर हेमन्त बिश्वकर्मा सार माने चिफ मिनिस्टार बिथाङा बिटिआर सरकार दानायाव बाहागो लायाखै आरो बेनो बिथांमोननि लाजिनांथाव आरो जेननाया बिटिआर सरकार दानायाव बाहागो लायाखै आरो बेनो बिथांमोननि लाजिनांथाव आरो जेननाया 100% जेनथारगोन नैबे कक्लाबारिनि उपपुआ बिसायख'थियाव बेयो रोखा जादों। मैया बावैसो खौरांगिरि मेलनि गेजेरजों देरहासार बसुमतारी बिथां एमसिएलएआ फोरमायदोंदि फेक इनकाउन्टार जनक आरो जोंसार बसुमतारीनि माबा सरकारि कुनु मते साख्रि होआखै बियो फेकसो होननानै बुंदों देरहासार बसुमतारी बिथाङा नोंथाङा मा बुंनो सानो सरकारि माने आयेन आरो एक्टनि गेजेरजों संबिधाननि नीति नेमनि गेजेरजों सरकाराव जि प्रट'कल दङ बे प्रट'कल हिसाबै एपइन्टमेन्टआ जादों बिथांमोना नंखाय होनना बुंबा मा जानो बिथांमोननि सोलायबाय थायो मानो होनबा हाग्रामाया माने बिराद मोजां जादों बिटिआर सुक्तिया बिदि होननानै सिगनेचारखौ होबाय आरो दायो माने बड'लेण्डनि जितु सुक्ति बिटिआरनि जितु सुक्ति बे सुक्तिया बिराद गाज्रि जादों होनना बुंदों बिथांनि बे सालाया माने पिछला माने बिथाङा माने दोरोदबाय थायो बिनि रावा माने लाफा स्लेब बिथांखौ बुंनांगोन लाफा स्लेब होननानै थिग बेबायदिनो देरहासार बसुमतारीयानोबो माने हाग्रामा सारनि खरै थांफानो नागिरदों बेथ' माने सैथोथि दङ माने एपइन्टमेन्ट मा रखम 2 नम्बरि खालामदोंबा माने CSB जाय दादोंमोन हाग्रामानि आमोलाव बिथांमोननिया 2 नम्बरि जानायखायनो दिनै केस नांदों सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्डआ बेनो रोखाथि जोबनायाव रायजो राजाफोरखौ बे नोंथांनि इनचार्ज सोलिबाय थानाय बे गलागांव बिसिडिसिनि रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा खावलाय आङो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों जोंनि मानाव गेदेर बिजाथि मोनथाम दोलोनि बिजेपि आरो इउपिपिएल आरो जिएसपि बे मोनथाम दोलोनि जुदि जुथाइ माने बिजाथि मानगोनां मन्टुराम बर'खौ देरहा होयोब्ला गावनि असे नखरसेनि जिहेतु सासे माने एमसिएलए मोनगोन आरो बेबादि गोसो खुसियै जा नायगोनदो जा बुंनो गोसो दं बेबादि सुजुग मोनगोन बेनि थाखायनो जिहेतु चिफ बिथाङाबो जेरै इच्छा बेरैनो रायलायनो हानाय सुबिदाखौ होयो बेनिखायनो आं खावलायदों रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो
जेन माने फैबाय थानाय 8 अक्ट'खालि फुंनि 7 बाजिनिफ्राय जेलासिमहालागै सम मोनो फुंनि समावनो 12टानि सिगाङावनो जेन जोंनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना गावनि मुल्यबान भटखौ इउपिपिएल दोलोनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै मन्टु बर' बिथांखौ देरहाहोयो बेनि थाखाय खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।